तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 3, 4 आरो 5 जानुवारि सानथामनि हाबाफारिजों सनाथि मायथाइ फोरबो बड'लेण्ड चक्क'नि फोथाराव गाजा गोमजायै फालिगासिनो दं। मैया एबा 3 जानुवारि खालारनिफ्राय जागायनानै गाबोन एबा 5 जानुवारि खालारसिम सोलिगोन दख'रा एबसुनि सनाथि फोरबो फालिनाय हाबाफारिया। गोग्गो सोलोंथाइखौ लानानै सावरायनाय, खेला गेलेनाय, आबादारि बिथिं आरो समाजारि सांग्रांथि सावरायनाय बायदि हाबाफारिखौ लानानै गाबगोनां समायना रमायनायै साजायनानै खुंफुंगासिनो दं सनाथि फोरबो फालिथाया। बेबायदिनो दिनै 50 बोसोर जानायनि मोन 50 एबसुनि गोथार फिरफिलाखौ अजित बर'आ गिबियै बिर होनाय, मुंख्लंफोरखौ गोसोखांथि खाम्फायाव मान बावनाय, बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' आरो सानेश्वर बसुमतारी बिथांमोनहा गोजोननि थाखाय जरासे फारौ बिरहोनाय, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारिया सनाथि आगान बिसम्बि बेखेवनाय, तामुलपुर दख'रा एबसुनि बारग' दैदेनगिरिफोरखौ बरायनाय बायदि हाबाफारिनि गेजेरजों सनाथि फोरबो फालिथाया जागायदों। डेम'क्रेसि बिखौ लाखिदोंबा बेवहाय एबसुनि गिदिर मोनसे बिहोमा दङ। थांनाय समाव सोरबा सिलाय थुनानै एबसुखौ डाउन खालामनो नागिरदोंमोन, सोरबा सिगिनानै एबसुखौ डाउन खालामनो नागिरदोंमोन, एखमबा सोरबा एबसुनि लिडार साफा सानैयाबो बबेबा साइडआव इनफ्लुयेन्स जानानै एबसुखौ धंस खालामनो नागिरो। नाथाय एबसुआ जे गसंथानानै दङ मोनसे हारिनि सिनस्रि बायदि, दा बेनि थाखायसो बर' हारिया दिनै गोख्रों जानानै दङ। आरो दिनै आसामाव मुलुगाव गोबां मानसिया जे बर' हारिखौ दिनै बाख्नायो, डिसिप्लिन गोनां हारि, गोबां बिथिङाव बाख्नायो, बेवहाय एबसुनि गिदिर मोनसे बिहोमा दङ। दा नंखायनो आं खावलायगोन एबसुनि खामानि मावग्राफ्रा बांसिन गोरिब गुन्द्रा न'खरनि जायो। दा दिनैनि समाव भलेन्टारिलि थाखा फैसा लायालासे सेक्रिफाइस खालामनाया एसेबां गोरलै बाथ्रा नङा। नाथाय हारिखौ जुदि जोङो मोनसे डिसिप्लिनाव लांनो नागिरदोंबा हारिखौ जोथोन लाग्रा, नायग्रा, बेंग्रा, मावग्रा मोनसे टिम जोङो लाखिनानै दोनांगोन। मिज'रामाव दिनै मोनसे YMA होननाय आफाद दङ, यं मिज' एस'सिएशन। बिथांमोना टटेल मिज'रामनि ससाइटिनि जि ससियेल इस्युसफोरखौ बिथांमोना नायो। माखासे जिनिसखौ गभर्नमेन्टआ माबानो हाया, जि जिनिसखौ गभर्नमेन्टआ हाया बेखौ ससाइटिया गावनो नायनो गोनां जायो। आरो ससाइटि मोनसेया गावनि इमिउनिटिखौ स्ट्रं खालामना लाखिनांगौबा बेनि माहारि आफादफोरखौ स्ट्रं खालामना लाखिनांगोन। दा सरकाराव आङो नायदों जे सरकारजों थांनानै जोङो ससियेल इस्युसफोरखौ खामानि बारा मावनो हानाय नङा। अफिसारफ्रा बेफोर बाथ्राखौ बुजिनाय नङा। माबा मोनसे मावनो हरोबा बे उल्था माबा मोनसे मावना फैयो। दा ओंखायनो जों लुबैदों मोनसे सोद्रोम बर' माहारि। दा बेनि थाखाय देग्लाय बोसोरनिफ्राय मोनसे मादार्स क्लाब बानायनायनि थांखि लादों आङो। 100 आइजोफोरखौ लानानै मोनसे बिमाफोरनि क्लाब जागोन। जोंनाव आइजोफोरनि गोबां आफाद दङ, नाथाय बे आफादफ्राबो दिनै जेरैबायदि एफेक्टिभलि खामानि मावनो हायाखै। गोबां समाव पलिटिकेलि एफिलिएसन जायो, माबा जायो, खामानिफ्रा इस्युसफ्रा गोजान जालाङो। दा ओंखायनो मादार्सफ्रा, बिमाफ्रा थिग जाबासो जोंहा, बिमाफ्रा थिग जाबा बिमाफ्रा दायित्व लाबासो मोजां समाज मोननो हागोन। दा ओंखायनो गथ' जोनोम जानायनि सिगांनिफ्राय जोनोम जानायनि उनाव बिसोरनि आखल आखु दानाय बायदिसिना इस्युसफोरखौ नायनो थाखाय, न'खरनि रांखान्थिफोरखौ नायनो थाखाय जोङो मादार्स क्लाब बानायनो सानदों। आरोबाव मोनसेया जाबाय कमिउनिटि लिडारशिप। बैसोगोरा मानसिफ्रा जायफोर राजखान्थियाव गैया, मायाव गैया, बिथांमोननि बिहोमाखौबो समाजाव नांगौ। नाथाय बेखौ जोङो मोननो थाङा, जायनि थाखाय बिथांमोननियाव ट्रिमेन्डास गोबां एनार्जि थायो, शक्ति थायो, नलेज थायो। बेखौ जोङो समाजाव लाबोनांगौब्ला जोंनो मोनसे अर्गेनाइजेसन एबा प्लेटफर्म नांगौ। दा बेखौबो जोङो बानायनानै होनो सानदों, जाहाथे हारिखौ जोङो मोनसे डिसिप्लिनाव लांनो